मिन्थिगौ आं नों आंनि मोजां मोननायखौ नुखाया होनना। जेब्ला आं थैनानै थांगोन अब्लासो नों हारसिंनो बुजिगोन, हारसिंनो खुद्रिगोन, गाबै गाबै फैगोन नोंबो सानसे आंनि न' सिगाङाव। नाथाय नों जेबो जिंगा सिनाङा, नोंनि सिगाङावनो आंनि गोथै देहाखौ लानानै थांनाय नों नुनो मोनगोन। खेबसे नायनानै हर आंनि मोखांखौ, बिनि उनाव नों माब्लाबाबो आंनि महर नुखानाय नंला। गाबबानो जाबाय आंनि बिखायाव नोंनि खर'खौ दोननानै। बेबायदियाव आंनि थैनाय जिउआ एसेब्लाबो गोजोननाय मोनगोन। नोंनि हांमायाव थैनाय बे आंनि जिउ मोनसेया